कार्बि आंलं लाहिन टाउननि फामगाव ओइचएस स्कुलनि गेलेग्रा फोथाराव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 80थि बोसोरसालिया सानथामनि हाबाफारि लानानै 25, 26, 27 फेब्रुवारियाव बेनि गेजेराव सानसेल'सै बे हाबाफारिया जानो। बेनिनो कार्बि आंलं लाहिन खौसेथि बर' सुबुं आफादनि गोख्रों नाजानायाव थाग्रा बादानिफ्राय लानानै गासै खामानिया जाफुंनायखौ लानानै बानजाय आफादनिफ्राय गासैबो सोद्रोमाफोरखौ गुरैयै खावलायहरदों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मोसाहारिया बे हाबाफारि 4,000निफ्रायबो बांसिन सुबुङा थानो हानाय खालामनाय जादों। लोगोसेयै बे हाबाफारिनि गेजेरजों बल आरो बर'निफ्राय गोमालांनो हमनाय गिला खेलाखौ लाफानाय जादों। बे हाबाफारियाव गोबां जायगानिफ्रायनो बाहागो लागोन, जेरै बांलादेशनि बर', नेपालनि बर', मेघालयानि बर', अरुणाचलनि बर'। दानिया फै कार्बि आंलं लाहिन खौसेथि बर' सुबुं आफाद मा फोरमायदों मिथिना लानि। फैगौ 25, 26 आरो 27 फेब्रुवारियाव जोंनि जिथु जानो गोनां नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुमा, बे जथुमाया जोङो गासिबो लाहार फाहारा सोलिजोब्बाय, जाजोब्बाय। गासिबो जिथु स्टेज पेन्डेलनि खामानि आरो बेबायदिनो गोबां बिथिङाव जेरै भलिबल बादायलायनाय, गिला बादायलायनाय, बेफोरनि जिथु ग्राउन्ड बेफोर गासिबो जाजोब्बाय। थानायनि थाखाय जिथु एकमडेसन, जि थानांगौ जिखिनि जायगा, बेफोरबो गासिबो थाम-थिम जाजोब्बाय, गासिबो रेडि जाजोब्बाय। जोङो नैबे दा जेराव दंबाय थायो बे जाहैबाय फ्लेग हस्टनि जायगा। बे फ्लेग हस्टनि जायगायाबो गासिबो फ्राय जाजोब्बाय। डेक'रेसन जिखिनि एसे दङ बेखौ खालामबावनांगौल' एसेल' थाबाय। जायखिजाया टाइमाव जोङो बेखौ फोजोबनो हासिगोन। ओंखायनो जोङो अराय जिथु बुहुमनि बर'फोर गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि जिथु जानो गोनां 80 खेब खौसेथि बर' सुबुं आफादनि जखनथाइ, बे जखनथायाव बाहागो लाफैनो थाखाय कार्बि आंलं इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि जानानै जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। जोङो जायखिजाया 25 फेब्रुवारियाव जागायजेनगोन। बे 25 फेब्रुवारि खालि गासैबो डेलिगेट्सफोरा जमा जाफैजोबगोन। बिनि अखानायैनो जोंहा बेदिनो गोबां आलासि दङ, बेयावबो मोनसे अपेन मिटिं दं। एबारनि बे खेबाव इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननिया मोननै अपेन मिटिं जागोन। बे मोननै अपेन मिटिङावबो जोङो गासैबो रायजोफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरबाय। मानोना 26आव फैनानै जोंनि माखासे गोबां डेलिगेट्सफोरा, एसे गोजाननि माखासे डेलिगेट्सफोरा थांफिननो जिहेतु उसुबिदा जागोन। बिनि थाखायनो जोङो 26नि जिथु सान आरो मोना बेयाव ओंखाम जाहोनानै अराय रायजो राजाखौ जोंनि बे माखासे जों जिथु जायगा बानायनानै दोननाय एकमडेसन बेयाव जोङो दोनगोन। आरो बेजोंनो लोगोसे 27नि जिथु जानो गोनां अपेन मिटिं, बे अपेन मिटिङावबो जोङो जोंनि जिथु 26आव फैनाय रायजो राजाफोर बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय जोङो जोंनि जानानै बा इउनाइटेड बर' पिपलनि जानानै खावलायबाय। जाहाथे नोंथांमोना नैबे जिथु जानो गोनां एबारनि जारिमिनारि जखनथाइ बा जिथु कनफारेन्स, बे कनफारेन्सआव फैनानै बाहागो लाफैलायो। मानोना जोङो एबारनि जिथु कनफारेन्स, बे कनफारेन्सआव जोङो नेपालनि बर', बांलादेशनि बर' गासैनिफ्रायबो जों माने कनसेन्ट मोनबाय। बिथांमोना अलरेडि फ्लाइट टिकेटखौ लाखाजोब्बाय, बे खैदिनावनो फैसिगोन। बिथांमोना सासे सासे स्कलार, बिथांमोना जोंनि बर' हारिनि गेजेराव जों माबायदि थांनानै थानांगौ, जोङो माबायदि रोखोमै दा बर्थमान दङ, जोङो आरो उनहालागै जोङो इउनाइटेडलि जोङो पलिटिकेल स्ट्रागल बा बर' जाथिनि जिथु माने खैदान। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।